थांनाय साल किजा सगांनि पातिमुंगो संसाय मानखा काजाकनो खुंनाय खरकसा हामजक बसाय बसानो खिबिवै गुबुननो खुंनाय खरकसा काजाक चलाबाय मुवानि रिलायै खारथांगा हैनाय संसाय मानखा पातिमुं हेजामारा आर ब्लक आमसायनि गारिं पाराव ताबुक बरावनो हुजा कक्टमामानै रमैतु बजाखा मोहनपुर सिदाय पुलिस स्टेशन फायदि जों मांपिलिनो किसा नायनायलायानो Sini parani ko tongbarini jela masa beri masa boro bihik busai boro songtar khalajak busaputi ganang khalai khalajak jalan bu mukha omit deborma beri bu mukha resma hangka basani tongbari garing parawa hamjak khayo hayi bini busai bewa walaya sob sugaya o omit bai boro bukurun chimi relationship ungkha bihik busainiya bihino bu otogo bu togoi walai kaja ungo oburini kunino ওলাখাই বড় একলা বৈশাখনি 2 দিন পর শনিবার দিন 17 তারিখ বড় খারি থাংলাকিয়া খারি থামান পরে जोंबंनो नुতুক লাখিয়া जोंबंनो কোনো জায়গা মায়া মান্দাই সাইড রগ নুতুগৈ মান্দাইনি বড় রগ নুপা থাংনি সাকাই जोंबंनो হপুং থাপুং নুতুক লাখিয়া নুতুকমান পরে বংয়াংনি বড় जों থানাও ইনফরমেশন দুগৈ মিসিং ডাইরেক্ট সুই অরানি সিদাই থানানি হইতে মান্দাই থানাও সাহরৈ जों আরানি আইবি রগ মানে আইবি বলতে যে আরান থানানি মুকো মানে আইবি রগ जों नुতুक लाखिया बुनि बासा बारा रग थाङै बासा बारा रग तंगहनि खाना नुतुगै जोंबंनो नायसुका नायमां मालियांगै जों को अ खेपेकाय जोंबंनो बासेबारियाव सकाय जाखनि खानाका बुरिनि गार्जेन बाय बरक लिंग लायो बरक बासेबारियाव सकायका सकायमानिया गलो जों बरकनो खुसमानै थांका ब गार्जेन दावखौ तो सोंनो साहया ओंखाय खुसमानै थामान परे गार्जेन दाव खुइतनै रेखा जोंना फुबु खुनो ग्यासिनि बरंनो बखया जों सिनि बरंनो नाहाना खामानि ओंखाय अमसे जोंबंनि नगो गार्जेन बो नुतुंना बिनबो साजु खनो नुतुंना ने खारि थाका फाता फाइलिया जोंबंनि बंनि पारावा जों दुइटा जरा तंबुखा ओंखाय तंमान परे जों आ बिसिङो बंनि नग्रनो चेक खालायनायखा चेक खालायनाय मानि बुरिनि बुमानि पार्स बेगो बुरिनि बुमुं बाय सलानि बुमुं बाय मुवानि रेनानि बागै अम हाइकै बरक लिस रेजाक जों फुनुंनाका फुनुगै मानो ता फुनुगै रेनाय अ लिस रंनो नायनाय बिदि কয়টার খারমান বড় खारमानि हिका बरक 17 तारिखो खार माने मिया मानजाखा मिया 27 तारिखो खा बरक मानजाखा बरकनि मुवानिनि कागज सुंद तन दुइ हेबेका असाय बे कक सामानि बस असायनि मोबाइल नाम्बार रग जों मानखा असायनि मोबाइल नाम्बार माने असायनि फोन खायमानि असायनि रेकर्डिं नाम्बार रग जों जतन खाना होबाजा मखाय खातलाव थमानि खातलाव रजांनाय फुं मखाय खातला रजांनाय मखा अमित नि मुंगै बसांगो कानजांनाय मखाय रेशमा बुरिनि मुंगै कागै मालाया जराब लायनि जातखाय रजाखौ मकी मुवानि मखाय मुवानि बुमानि पार्स बेगो मानो मखाय बुमानि पार्स बेगो मानो बुरिनि बुमानि पार्स बेगो मानो बुमानि बे पार्स बेगो मानो कोन नाम्बार दङ ओंखाय अमखा असायनि मोबाइल नाम्बार और दुइटा मखा असायनि मोबाइल नाम्बार अम बाय जों फोन खालायै असाय बेगो साका जों रेकर्डिं खानारिबो मानो आनि नार जाखबो ताबो कामो नायबर थानाव जों थानाव नायो जों सिनि बरकनो मालांनानि जे जागाव बरक अमखाय गथनांखा जों आरनो सालायनाय आरनो बिचारंलायनाय जों आरनो निमं साखायनाय जों थानाव सुदु जों मिसिं डाइरेक्टसिम सिरिवो जों बंनो साहाय्य नायखा जों साहाय्य मांखा जों सिन पारत लाङै जों सालायै जों बिचार आचार खायनाय जला बोरैनो सकांनाय जों बिहिक बर्तमान बिहिक बसा तंतो दिले जोंबो 200 टाका तनि मैया गा मनो अजे बुमा जे बुरिनि गार्जेन अमो हाइजे कास खायमानि अमनबो बरक सुरुगै नांखो जोंसिनि बरक मान यागलो बा अमो जे रजा अमन बागै ब बुरिनो मांगबो थाखानाय ओंगे जों मान ब सिनि कुनो लाभ सिकरै जों अब चलाना मान ब अमन गुनै बुरिनि बुमा फजों अमनो सुरुगै नांथु जों अमनो नाय जों रेकर्डिं बो खानारि मानो रेकर्डिं किसा खाना नाय बिदि पारा बरो ब जे खालायनि पारा खालायनि पारा हंगा काय तंबारि गारिं पाराव गारिं पारानि फायते बरक खारि थांगा खारि थामानि बिसिं मा रेकर्डिं किसा खाना
ngababu anglo na hawn bukhuni sini mung digari Ani sini mungkai ang rakhi deborma ang garing parawa hamja khayo ang bokasa garing parawa hamja khaine boninyo hamba